जाय जाय जोंनि बे ओनसोलनि बर' हारिनि सम्पति बै लाइमोनफोर फैनायनि थाखायबो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमखौबो साबायखर बावहरबाय। दा मानगोनां आब'आबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांबाय। दा बे जोंनिसो खोथा, बर'नि जारिमिनखौ जों बोरै लुबैयो, बर'नि थासारिखौ जों बोरै लुबैयो, बर' हारिखौ इयुनाव जों बोरै जाजानो लुबैयो, जों बर' हारिखौ बोरै फोथांनानै दोनगोन, बर'नि रावखौ जों बेसे अनो, बर'नि हाखौ जों बेसे अनो, बर'आ जों गावजों गाव बेसे अनलायलायो, गुबुनजों जों माबायदि फेर फाथिगोन, गुबुनजों जों थगायजागोन नामा, बे गासैबो थासारिया बे जोंनिसो खोथा। बे हारिखौ जों बोरै दैदेनलांगोन, बे हारिनि थाखाय जों मा खामानि मावगोन, बे रावखौ जों बोरै फोथांनानै दोनगोन, गुबुन हारिफोरजों बोरै जों जुजिगोन, भारतनि संबिधानिक मोनथायफोरखौ जि मोनथायफोरखौ मोनाखै जों बेखौ बोरै बिख'नानै लाबोगोन, भारतनि सुबुंफोरा जेरैबादि आजादियाव, जेरैबादि साख्रि बाख्रियाव, जेरैबादि गावनि उदांस्रियाव थांनानै थादों, जों बोरै थांनानै थागोन, बे जाबाय जोंनिसो खोथा। आथिखालनि लाइमोनफ्रा मा सानो बेनो जाहैबाय जारिमिन। दा जों बर'नि जारिमिनखौ बोरै जाजानो लुबैयो, मोजां जाजानो लुबैयो ना गाज्रि जाजानो लुबैयो, बे जोंनिसो खोथा। ओंखायनो जों जि सानगोन, जि मावगोन, बेनो जाबाय बर'नि जारिमिन जागोन। दा बड'फाया सानदोंमोन, बड'फाया मावलांदों, आरो बेनो जारिमिन जादों। दा ओंखायनो इयुनावबो दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय जि दिनफोरा फैगोन, जि समायफ्रा फैगोन, 20 बोसोरनि उनाव बर' जाथिया बोरै जानो नांगौ, 50 बोसोरनि उनाव बर'आ बोरै जानांगौ, गाबोन बर' हारिया बोरै जानांगौ, समफोर बोरै जानांगौ, बिनि उनाव बोरै जानांगौ, बे गासैबो आथिखालाव जाय जाय थांनानै दङ बर' फिसा हिसाबै बिथांमोननि साननायनि गेजेरजों जागोन, मावनायनि गेजेरजों जागोन। दा ओंखायनो जों बोरै सानो, जों बोरै मावगोन, बेखौ जों एसे गोथौयै साननानै लानांगोन। ओंखायनो जाय जाय लाइमोन बिथांमोना दिनै सफैबाय, नोंथांमोना थिगखा, नाथाय जोंनाव साफ्रोमनावबो दायित्व दङ, मिथिबायना? गावखौ थिग खालामनायजों लोगोसे गुबुनखौबो जों मोजां खालामनो हानांगोन, थिग खालामनो हानांगोन। दा जों बेखौ बोरै थिग खालामगोन, बे सोंथिया जाहैबाय जोंनिसो। ओंखायनो बेयो जों बर'नि फिउचारखौ, बर'नि इयुनखौ जों बोरै दागोन, आथिखालनि लाइमोनफोरनिसो खोथा। आमेरिकानि लाइमोनफ्रा बुंदों कुनु हादरनि साइन्टिस्टफोरखौ, कुनु हादरनि लेखा गोरों मानसिफोरखौ आमेरिकानिफ्राय गोरोंसिन साइन्टिस्टफोर गावसोर माब्लाबा आमेरिका हादरखौ इयुनाव दोनानो, मिथिबायना? आमेरिका अराय सम गुबुननिफ्राय जौसिनाव दोनगोन होननानै आमेरिकानि लेखा गोरोंफोरा बिथांमोना खामानि मावदों। आमेरिकानि सासे सेंग्रा इलन मास्क होननाया बुंदों जे आं जेरैखि जाया मंगल ग्रहआव मानसि थिनहरगोन। आमेरिकानि मानसिफोरा जौ लोंनानै मटर सालायनायनि थाखाय ड्राइभारलेस गारि दिहुनदों, मिथिबायना? मानसिफ्रा हिसाब खालामनाया मिस्टेक जायो होननानै केलकुलेटर बख'दों। आमेरिकानि मानसिफ्रा बुंदों, लाइमोनफ्रा बुंदों जे जों आमेरिका हादरखौ गुबुननि हादरनिफ्राय जों उन जानानै मालाबाबो थानो होआ, आरो बे आमेरिकानि सतबांसा, आमेरिकानि लाइमोनफोरनि सतबांसा आरो आमेरिकानि मानसिफोरा बिराद मावथि, बेखौ गावसोर खालामगोन। चाइनानि लाइमोनफ्रा बुंदों जे चाइनाया बिराद जोङो दावगागोन, चाइनाखौ जों मुलुगनि बयनिफ्राय देरसिन आरो बयनिफ्राय गोहोगोरासिन जों हादर खालामगोन होननानै दा आमेरिकानि 90% नेशनेल फ्लेगखौ चाइनायासो बानायनानै साप्लाय हरो। बे चाइनानि लाइमोनफोरनि बिथांमोननि सतबांसा। जापाननि लाइमोनफोरा बुंदों जापानाव 12 कौटिल' मानसि दङ, 12 कौटिनि गेजेराव नेक्स्ट टाइम जुदि सुनामि जायोब्ला सासेबो जापाननि मानसिफोरखौ जों फोथैया। बे जाबाय जापाननि लाइमोनफोरनि सतबांसा। दा बर' लाइमोनफोरनि सतबांसाया बोरै जागोन, जोंनि लामाया बबेथिं जागोन, जों बोरै थाबायलांनांगोन, बैफोर खोथाखौ सानजोबनानैनो सासे इउनिभार्सिटियाव फरायनानै फैनाय सासे बर' दुखिया न'खरनि सासे फिसा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै खोथाफोरखौ सानजोबनानैनो बर'नो बिथाङा माखासे लेखा लिरनानै गालांखादों जे गाव थैलांनायनि उनाव गाव दुखु थानाय नङानो, नाथाय गाव थैलांनायनि उनाव गावजों समब्रा समब्रि जाय मानसिफ्रा ओंखारफादोंमोन बैफोर मानसिया जुदि थांखिनिफ्राय दोरोदलाङोब्ला, बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जुदि रावजोंबो मावजायाब्ला, बे जुदि थैलांखायोब्ला, बिथांनि सानस्रि आरो सान्थौआ थैलाङोब्लासो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुखु थागौमोन। ओंखायनो बिथाङा बुंलांदों आं थैनायनि उनाव आंहा एसेबो दाहा थानाय नङा, नाथाय आं थैलांनायनि उनाव आंनि सानस्रि आरो सान्थौआ जुदि थैयोब्लासो गाव दाहा थागौमोन। बेखौ बुंलांदों जायजों गावजों गोदो समब्रा समब्रि ओंखारफायोमोन आरो बर' रायजो राजाखौ जाय गाव खोथा होदोंमोन। ओंखायनो दा दिनैनि लाइमोनफोरनाव जोंहा बिबान थाबाय, साफ्रोमबो बर' मानसिफोरनाव जोंहा बिबान थाबाय, जोंनि बर' हारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म
बिफा जोंनि बिफाया जे बाथ्राखौ बुंलांदोंमोन जे खामानिखौ लुबैदोंमोन जे थिनलांदोंमोन बेखौ मावनानै जेरैखि जाया आबुं खालामनायाव फुलफिल खालामनायाव बे जोंनि बिबान जानानै थाफैबाय आरो बेखौ खालामनो हायो जों जुदि गोसो होयोब्ला जों बेखौ खालामनो हायो मुलुगनि जारिमिनफोरखौ जों फरायजोब्बाय जाहाथे बर'नि जारिमिनफोरखौ फरायथों जे बर' हारिफ्रा गावजों गाव बिराद अनसुला बर' हारिफ्रा गावजों गाव बिराद जुजिग्रा होननानै बर' हारिनि लासै HCDL रिकगनाइज नङामोन बेखौ जुजिनानै HCDL रिकगनाइज खालामनाय बर' हारि होननानै बर' हारिया मिडियाम गैयामोन मिडियामखौ जुजिनानै मिडियाम खालामबाय बर' हारिफोरनो असमिया मानसिफ्रा लेखा फरायनो बिजाब हरामोन जुजिनानै बिथांमोना बिजाबखौ लाबाय बै खामानिखौ जों मावनो हानांगोन आरो बेखौ हायो जों जुदि